हाय लोगोफोर, दिनै आङो नैबे ना ओमफ्राय मा बियो दुदालि गांखं होनना बुङो आरो जोंहाना दुदालि दंफां, बेजों ओमफ्राय निमखिजों जागोन आरो आङो। होमब्ला आङो लेबनानै लानोसै लोगोफोर, आङो संनानै दिन्थिनो र' नोंथांमोना दसे। दायो मैगंखौ लेबनानै लाबाय नै, नाखौबो सुनानै हालदै संख्रि फुनना लाखाबाय। ओमफ्राय बिथिं बानलु सामब्राम बेखौ आङो रेडि खालामनानै लाबाय। दायो र' संलांनोसै। मैगंखौ आङो हानानै लाजोब्बाय नै, ओमफ्राय नै सामब्राम बानलुखौबो हाना लाबाय। ओमफ्राय नैबेखौथ' हालदै फुना लाखाबाय आङो, संख्रि बानलु गासैखौबो रेडि खालामनानै होनानै लगायजोब्बाय आरो। होमब्ला लोगोफोर, आङो संनोसै। खिन्थु आखाइया मानबाय आरो आंहाना, माने आङो बिराद गोबावसैमोन आरोना बे बुस्थुखौ जायैया, बोसोरसे बारलायलायबायमोनदां। खिन्थु आं मानगोन होनना सानाखैमोन आरो। मानबाय आरो आखाइया नै गोजा जालायलायबाय सुनायावहाय। होमब्ला लोगोफोर, आङो नाखौ फ्राय खालामना लाग्रोबाय आरोना थाब खालामनानैहाय, मानो होनोबा एवना लाग्रोखायाबा गेब्लेजोबगोन ना, बेनिखायनो मोजां आङो फ्राय खालामनानै लाग्रोखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो माबाखौ होनोसै, थास'खौ, दुदालिखौ। जासिगोन, आं बेखौ खांनानै दोनथ'नोसै आरोना। दायो मोजां एवना लाबाय आङो, ओमफ्राय नैबे थास'खौ होनोसै आरोना। नायदो लोगोफोर, जि गोजौदोबाय आरो दा। ओमफ्राय दायो नायदो ओंख्रियाव बेसेबां माहाय जागोन बियो। जि गोजौ नुबाय आरोना मैगंखौ। लोगोफोर, आं दिनै माबायदि संदों ओंख्रि मिथिया, मोखां मानि बानलु आलौजोब्बाय आंहा दिनै, आखाइयाबो मानबाय, मोखाङाबो बानलु दांदेरना लाबाय, अबस्था गैला आंहा दिनै। दिनैनि ओंख्रि संनाया मा जाखो मिथिला। खोबनानै दोननोसै र' दायो दसे गोबावनो। नै नाखौ बिराद मोजां एवनानै लाबाय आरोना, नै एवफ्रामना लाजोब्बाय आङो, हाफ फ्राय खालामनानै लाबाय। दायो आङो थास'खौ एवनोसै आरो। आङो बोखारबाय आरो नै ना लोगोफोर, माबायदि माहाय जानानै थाबाय आरोना, रेबबाय नालाय। दायो एसेल' जासिगोन आरो। नै दानिया नायदो लोगोफोर, एसेल' जाबायना, नै रबजोब्बाय आरोना, रेबजोब्बाय बियो। ओमफ्राय दायो बेयो रेबजोब्बाय नालाय, बेवहाय आङो नाखौ होनानै दसे खोबनानै दोननोसै आरोना लोगोफोर। आङो नाखौ एवनानै लाखाबायमोन, बेखौ बेवहाय होनानै आङो दसे खोबनानै दोननोसै आरो, माने मोजां मैगंजों मिलायनो नांगोन ना, होमबासो गोथाव जागोन। बेखौ आङो दसे खोबनानै दोननोसै। दायो दसे खोबनानै दोननानै नै आङो दै होनोसै आरोना, माने दै गैला नालाय बेवहाय। लोगोफोर, आंहा गगा मोनबाय थादों आरोना, साननै हरनैयानो जाबाय आङो उन्दुनो हाथाराखै मोनायाव गुजुनानैहाय, ओमफ्राय माथोआ मारैबा जादों आरोना बिदिनो। ओमफ्राय आं दायो दै होनोसै, मोनबाय थाथोंसै आरोना, खोबना दोननोसै दसे गोबाव खोबनानै दोननोसै। फाइनालि आंहा ओंख्रिया मोनबाय नै, दुदालि गांखंजों ओमफ्राय नाजों संनाया बिराद गोथाव जाखाबाय आरो, गोदैनो मोनबाय। दायो खांनोसै। बेनोमोन आरोना लोगोफोर आंनि ओंख्रि संनाया। जायफोरा नायबाय बहुद बहुद धन्यबादसै। बाय।